क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशन एबा डाम्पार बिगोमा गौथुमनि बाख्नायजाथाव हाबाफारि फुकागाव गामिनि गाज्रि लामाखौ फोसाबनानै होदों क'क्राझार जिल्ला डाम्पार बिगोमा गौथुमा। गोबाव समनिफ्रायनो थांलाय फैलाय हान्थामेला राहायाव जेंनाजों सैनांदोंमोन रायजो राजाफोरा। बेखौ नोजोर बोनानैनो क'क्राझार सालाखाथि फुकागाव गामिनि रेलवे गेटनिफ्राय बासुगाव थांग्रा 1 किल'मिटार जानथायनि लामाखौ ओनसोलनि सुबुंफोरनि मोजां सुबिदानि थाखाय डाम्पार बिगोमा आफादा फोसाबनानै होयो। नंगौ, हान्थामेलायाव जेंना जाबाय थानायखौ नुनानै क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशना हाखर जानायफोरखौ समान खालामनानै होयो। बिथांमोननि बेफोरबायदि समाजनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा साबायखर बावदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशननिफ्राय नैबे बासुगाव थांग्रा लामा जंसन सालाखाथि बाजार सौहैग्रा जिथु लामा बारस'ग्रा फुकागाव खिनि एरिया गोबां गाज्रि हालोदाव दंमोन। मानोना बेयाव हान्थुसे गाहाम दै थायोमोन। हान्थुसे गाहाम दै थानायनि जाउनाव माखासे टट' इ रिक्साफ्रा आरो स्कुटिफ्रा दै बुरजाखाय नुयियाव बेलथायलाबायबाय थादों। जों पाब्लिकनिफ्राय गोबां माने कमप्लेन मोननायनि जाउनाव जों नायनानै थानो हायिनि जों बेखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट डाम्पार अनार्स एस'सिएशननिफ्राय बानायना होबाय आरो जा हायो जों समान खालामना होबाय। माने बे खुनु माबा गैया, बाव सेंसन टेंसन गैया, जोंनिफ्रायनो जों बानायना होबाय आरो एस'सिएशननिफ्राय। मथा मथि 2 किल'मिटारसो 1.5 किल'मिटारसो जागोन आरो जों बेखौ जोंनिफ्राय जा हायो समान खालामना होबाय आरो। सरकारनिसिम जों सरकारखौ थाबैनो खावलायदों जाहाथे नैबे लामाया जोंहा सरासनस्रा मानसिफ्रा गोबां खस्थ' मोननांबाय। मानोना बे लामायानो मेन सालाखाथि बाजारजों फोनांजाबग्रा बासुगावआव थांग्रा मेन लामा होननानै जों सानो आरो। मोजां माथोफ्रा गोबावनिफ्राय गाज्रि जानानै दंमोन। दा बानायना फैनो थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। माने लामाखौ नांखागौ जोंनो, हाबनो थाखाय उसुबिदा जानानै दंमोन। दा बानायना फैनो थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। बेसे गोलाव बे लामाया? बे लामायाथ' मा जानो बेलाय 500सो जागोन खोमा, 500 मिटारसो जागोन दां। बबेनिफ्राय बबेसिम थाङो बे रेल गेटनिफ्राय बै माबासिम दैमारि रडसिम। बेसे गोबावनिफ्राय बेबायदि लामा? गोबावथ' माने बोसोरथामआनो जाबाय खोमा। दाख्लैसो सेन्ट्रेल गारदोंमोन, बेयाव जाफुंजोबाखिसै। सरकारा माबा बानायनानै होनाय? सरकारा दाख्लै एमएलए सारा बानायनानै सेन्ट्रेल गारफैदोंमोन। गारनायाव जाफुंजोबाखिसै आरोखि। उनाव सरकाराव बायबाय दा माबाया आरोखि लरेन्स इस्लारि बिथाङा फैदोंमोन आरोखि। फैनानै गाव नायफैनानै गावनि सेन्ट्रेल गारदोंमोन। दा जाफुंजोबाखिसै आरोखि खामानिया। फुरा बानायनो थाखाय मा खालामदों सरकारनिसिम? दाथ' जों हागौमानिखौ सरकारा जुदि जोंखौ अनहरोबा, लामायाथ' हाबनो थाखाय गोनांथि जानानै दङ। दा हायोबा जोङो बानायजानो लुबैदों आरोखि, मोजाङैनो मोजां आरोखि। मा गामि बेखौ सालाखाथि फुकागाव होनना बुङो। আজি আমি কোকরাঝার ডাম্পার অনার এসোসিয়েশনের পৰা এই দলগাঁৱত ৰাস্তাখিনি যাতায়াতৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈছিল ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাওয়ার কাৰণে। তো এইখিনি চাই আমি কোকরাঝার ডাম্পার অনার্স এসোসিয়েশনের পৰা অলপ ৰাস্তাখিনি ড্ৰেছিঙৰ কাৰণে অলপ সহায় কৰিলোঁ। মেরামতি করার কারণে অলপ সুবিধা করছি। मानगोनां नैबे क'क्राझार मा होनदोंमोनलाय दाम्पारसिमनिफ्राय जोंनि नैबे फुकागाव लामाखौ मोजां खालामनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर। जों बिराद ओरै थाङो, मन्दिराव थाङो, हाथाय बाजार जाहैयो। हाथाय जाहैना बिराद खस्थ'ना। फिरफिलि गाखोबाबो फिरफिलि ड्राइभाराबो जों गाखोग्रायाबो बिराद खस्थ'मोन नालाय। बेनिखायनो नोंसोर दिनै बाबामोनहा जोंनि बे लामाखौ बानायनायनि थाखाय आंनि गोसोआ बिराद गोजोनदों। जोंनि गामिनि आइ आफामोनहाबो बिराद मोजां मोनदों। नोंसोर जेनेबा नोंसोर बिदि मावलांबाय थानो हाथों, नोंसिनि देहा सोलेराव मोजां मोजां थाथों, बयबो बेखौनो आं गोजोननाय होबाय बाबामोनहा। बेखिनियानो। রাস্তাটা ভাল লাগছে আর কি, বানাই দিছে না, বঢ়িয়া লাগছে। আগত বিরাট খারাপ আছিল রাস্তাখানি, এখন ভাল হল রাস্তাখানি। কি কব? হ্যাঁ কি কব এইটো বানোৱা দিছে মানুহবিলাক? ভাল কব, রাস্তাটা ভাল হল, রাস্তাটা ভালে কব। ৰাস্তাটো বহুত দিন পৰা বেয়া হৈ আছিল, চৰকাৰে কৰিব লাগে এইটো কাম। আমাৰ দাদাই নিজৰ পকেটৰ পৰা কৰি আছে, বহুত ভাল কাম কৰিছে। থেংক ইউ দাদা।
আপোনাৰ কেনেকুৱা ৰাস্তাটো ভাল কৰি দিবৰ কাৰণে হ'ব বিশেষ আমাৰ দাদাৰ নামটো নাজানো বাৰু মই শুনিলোঁ মই ইয়াতে যে দাদাই বনাই আছে বুলি নিজৰ পকেটৰ পৰা বহুত ভাল কৰিছে আৰু চৰকাৰে কৰিব লগা কাম যে দাদাই কৰিছে তাৰ জন্য দাদাক ধন্যবাদ বহুত বহুত এতিয়া হয়তো ভাল হ'ব যেন লাগিছে বাকী হ'ব